बुलायबाय आलु मुवा बुलायलायबाय बुलायलायबाय मोख्रा बायदि जिरायखायो उdah मारे हिन्जाव लानो दा आं मोनसे आपडेट भिडिअ लाना फैलायबाय आरोना नोंथांमोनाथ' इन्ट्र' भिडिअ नायनानै नुखाबाय जास्ट माने जोङो हाजोआव थांनानै न'आव मोनफैनानै आथिं आखाइ सुनानै माने आं फेसबुक माने अपेन खालामनानै स्क्रल खालामबाय दंमोन आरोना बेयावनो मोनसे भिडिअ नुबावदों नोंथांमोना अलरेडि बे भिडिअखौ गोबाङानो नुखाबायबो जानो हागौ आरो नुवाखैबो जानो हागौ आरो बयबो सिनायखायो मानो होनोब्ला मैदेर वाइटि इउटुबार आरो बेजों लोगोसे निजिरानि बिनानाव रमाय बसुमतारी बिसोर सानैनि फेसबुकआव आरोबाव फिन खेब मोनसेबाव WWE गेलेनाय बे भिडिअखौ नोंथांमोनहा फेसबुकआव नुदों जानो हागौ फार्स्टआव बहा जादोंमोन बेखौथ' नोंथांमोना मिथिखायो दाखालिसो थांनाय 8 थारिखआव ना मा जादोंमोन आरोना ट्रेन स्टेसनाव ट्रेन सायावनो बुलायनाय आरो दा फिन खेब आरोबाव बाजार गेजेरावनो बुलायबावदों आरोना नैबे भिडिअखौ नोंथांमोना फुल नायलांलाय फुल नायबा मिथिनानै मोनगोन आरोना माने बेफोरबायदि लोगो मोनबानो बुलायनाय लोगो मोनबानो बुलायनाय बिसोर सानैखौ बेफोरबायदि जालायबाय थायोबाना माने गामिनि रायजो राजाफोरा एसे नायनांगौ आरोना बिसोरखौबो माने बिसोरनि सायाव बिसोर सानैनि सायाव मिटिं बानायना हो ओमफ्राय सानैखौ नांगौबा सानैखौनो आगारनानै होखा डाइरेक्ट लांदां जायगायाव रावबो हमथानाङाबो जेबो खालामनाङाबो माने बिसोर सानैखौ गावसोर जेसे हायो बुख्लाबलायोना बोख्लाबलायोना खानाय हमलायोना बोलायोना बेखौ डाइरेक्ट फ्रि आगारनानै होनांगौ साला माने खननै जाबाय आरोना बेफोरबायदि माने गावसोर सानैजों माने मिलायनानै थाबाबो बेलेग खोथामोन दा माने लोगो मोनबानो जुदि बेफोरबायदि बुलायबाय थायोबा माने ससियेल मिडियायाव बयबोथ' नुबाय थाखायो माने नों बुलायोबा आं बुलायबाय माने सोरबा सासेबाबो भिडिअ बानायनानै आगारग्रा दंखायो बेफोरबायदिनि थाखायनो ससियेल मिडिया दा गुबुंले जानानै फैबाय दं आरोना फेसबुकआ बिनि थाखायनो बिसोर सानैखौ हायोबा गामिनि रायजो राजाफोरा हमनानै मिटिं खालाम नङाबा बिसोर सानैखौ मिटिंनि गेजेरावनो माने रायजो राजानि गेजेरावनो सालाफोरखौ बुलाय होनांगौ सोर बेसे हायो बुलायनो होनांगौ बिसोर सानैखौ बेबा नोंथांमोना फार्स्टआवनो नैबेखौ नायग्रोना लालाय रमाय आरो मैदेरनि WWE गेलेनाय बिनि उनाव हाजोआव जों बन लायनाया बिनि ससे भिडिअ क्लिप दङ नोंथांमोना बेखौबो नायलांबानो जाबाय बिदिबा फार्स्टआवनो नैबेखौ नायग्रोना लाग्रो बुलायबाय आलु मुवा बुलायलायबाय बुलायजोब्बाय फिनखौ नुबायलै नुगाखाया बुलायबाय इसोर बुलायबाय थायो दाखालिबो बुलायदो इसोरो Halo. Halo. ना मोख्रा बायदि जिरायखायो खाथिबि Jadi, balik na. আৰু এজনটো ক'ত কি বিচাৰি আছে ওপৰত এইফালে বাথৰুমলাই বাথৰুম हादोंथ' गाबोननि थाखायनोलाय मोजां दंबा ना साफा दंबा गोलाव बा आरो बिदिनो सिदा फिसा फिसाबाबो गोलावबा मोजां ना आंनि हाबानि थाखाय फांसे बासिना दोननांसिगोन ना गोजौआव नायनि बाव नै सासे सानै साथाम साब्रै गाहायाव सानै आंबो नोंसोर लांगोन नोंसोरनाव थेवबो लाङा आरो बेखौ
nang numbo nixni ayu tong tong एक बार आरो एक बार 10x इयाव दङ इयो नैयाव नैबे दंफां गेजेराव नैयाव इयाव दं इयाव मानसिया मा जादोंथाय मिथिया गाबख्रावलाबायबाय दं एबार नुगोन खर'खौ नुगोन ना एसे मोजां नाय ओइ देखो ओइ नै बोरो आखायालाय नै ब्लार जाबाय दा नै आखाया बिराद मावदोलै जुमाय मोनलोङिखाय ओइयाव गाखोलाय फांसेयाव मेव होनलायनाय ओइयाव दं सासेया गाबख्रावहरबाय दं एखेबारे ओइयाव नैयाव साब्रै दं सासेया नै गाहायाव दंमोन बोरो ओइ सहैबाय ज्राव होनदो नैयाव हाजोसायावसो दंनाखै जों माबायदि एखेबारे वाव थ' गिरले माने सेस चलो तो ला रे ला ला दासोना खस्थ' हो नस्थ' हो मस्थ' हो बारजुमलाय दानियाल ओइयाव जों सासे थानायजों ब्लिन थांलायगोन इयो दे बारजुम हादोंना हादों अ गारख्लाय हरनानैसो लांनांसिगोन नामाथाय अरे लैजा udah mari भाङिए गल्ली खुन्टुर तु खरत पालगे सेसे जाबो आरो अन्थाइबारियाव हाबा जानो नोंसोरो नमस्ते हिन्जाव लानो साला नै सिगाङाव सानै हाथारलानो नै सासेयाबो ओइस खुन्दाय दैसेल' आरो गैला हिन्जाव लानो नोङो हिन्जाव लागोन